खुलुमबाय बयखौबो रायजोफोर नोंथांमोनखौ बे आंनि YouTube चेनेल सुभा बसुमतारीयाव बयखौबो गोसो गोथारै बरायबाय। आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दङ। ओमफ्राय दिनैनि भिडिअआ मानि सायाव नोंथांमोना थाम्बनेलाव नायनानै मोनथिखाबाय जानांगौ आं मानि सायाव भिडिअ लाबोनो नागिरदों। नोंथांमोना गोबां समनिफ्रायनो माने आंखौ सोंबोबाय थादों आरो बिनानावा बबे जायगानि, आब' नोङो मा डिस्ट्रिक्टनि, नोंसोरना मा एरिया गोलैयो, बेफोरबायदि बायदिसिना माने कुइसन सोंबोबाय थादों। ओमफ्राय आरो सोंदों आब'नि बैसोआ बेसेबां, आब'आ सिगाङाव डान्स क्लास लाफेरदोंमोन नामा, बायदिसिना बेफोरबायदि माने सोंथि सोंदों। आं बेफोरनि फिननायखौ दिनै होनो होननानै सानदों आरो ओमफ्राय आङो बेफोरनि माने सोंथिनि फिननायखौ आं दिनै होनो सानदों नोंथांमोननि गेजेराव। सोंबोबाय थादों नालाय बिराद गोबावनि समनिफ्रायनो प्लिज आब' प्लिज आगै खोन्थादो नोङो मा डिस्ट्रिक्टनि, बबे एरियानि होननानै। बेनिखायनो आङो दिनै खोन्थानो होननानै नोंथांमोननि गेजेराव भिडिअ लाबोबाय। ओमफ्राय आं नोंथांमोनखौ गोसो गोथारै बयखौबो साबायखर बावहरो। जेनेबा आंनि चेनेला दिनै 10K साबस्क्राइब जाबाय। नोंथांमोननि अननायनि थाखाय, नोंथांमोना आंखौ दि एसेबां अनसायदों, आंनि जायाफ्रामा मोसानायखौबाबो नोंथांमोना मोजां मोननानै आंखौ सापर्ट खालामदो, बिनि थाखाय आङो नोंथांमोनखौ गोसो गोथारै साबायखर बावहरो। आरो जाहाथे उनफोरावबो नोंथांमोना आंखौ माने बिदिनो सापर्ट खालामलांबाय थागोन, आंनि मोसानायखौ अनसायलांबाय थागोन होननानै आङो मिजिंथिबाय। आरो खनसे आङो नोंथांमोननिसिम बयनिसिमबो गोसो गोथारै साबायखर बावहरबाय। थेंक इउ स' माच नोंथांमोना आंखौ एसेबां सापर्ट खालामनायनि थाखाय। ओमफ्राय नोंथांमोना आंखौ माने बिदिबो बुंहरबाय थायो आरो कमेन्ट्सआव जे आब' भिडिअखौ जल्दि हगार, थब भिडिअ लाबो बिनानाव। ओमफ्राय माने आङो थब भिडिअखौ नोंथांमोननि गेजेराव लाबोनो हायाखै, मानो होनबा दा मिन्थिखायो बयबो दैज्लां बोथोर, गायनाय फुनायनि दिन होननानै। बेबायदिनो आंबो गामियाव माइ गायनो ओंखारो नालाय, ओमफ्राय बिदिनो थाइसे थाइनै खरस मोनगोन गावनि होननानै ओंखारो आरो बोसोरै ओंखारो माइ गायनो। दा माइ गायखांनायनि उनाव जेनेबा फैनानै बिराद मेङोना, ओमफ्राय भिडिअ खालामनो गोसो जाया, ओमफ्राय आरो सानसे गायनाय जायो माइखौ। बिनिखायनो आङो नोंथांमोननि गेजेराव माने दायो भिडिअफोरखौनो माने हगारनो हायाखै आरो आं। ओमफ्राय आरो खायफा बुङो आगै दख'ना गाननानै मोसा बेबायदि होननानै। आङो बथ साइड लाबोगोन सानदों, दख'नानिबो लाबोगोन आरो लंपेन्टनिबो लाबोगोन। ओमफ्राय आरो खायफाया बुङो हिन्दी गानजोंबो मोसा, हिन्दी सङ्सफोरजोंबो मोसा आगै होननानै। ओमफ्राय आङो बेबायदि बुंबाय थानायखाय माने दाखालि मोनसे हगारना होस्राबाय आरो हिन्दीजों। ओमफ्राय नोंथांमोना हिन्दीखौबो अनसायबानो जाबाय। बर'जोंबो मोसागोन, दख'ना गाननाबो मोसागोन, आं लंपेन्ट गाननाबो मोसागोन, गासैखौबो मोसागोन। नोंथांमोना बेबायदिनो अनसायलांबाय था, होमबानिया आं आरो भिडिअ बानायलांबाय थासिगोन। ओमफ्राय आङो बेहाय माने मोननैसो कुइसनखौ आङो लिरना लादों। ओमफ्राय नोंथांमोना गाज्रि मोननाङा आं जायफोरनि नेमखौ मेनसन खालामा, मानो होनब्ला बेहाय बांसिनानो एखे माने सेम कुइसन सोंदों आंखौ। ओमफ्राय आङो एसे कमनखौ लिरनानै लाबाय। ओमफ्राय नोंथांमोना जुदि भिडिअखौ नायनो गोसोब्ला नायलांबाय थाबानो जाबाय आं बहानि, मानो होनबा बहुत गोबावनिफ्राय सोंबोबाय थादों नोंथांमोना, मिथिनो लुगैदों आं बहानि। ओमफ्राय फार्स्ट कुइसनखौ आं लादों, आं बिलिफांदन, बहानि नों, ओमफ्राय बेसे क्लासाव फरायो, आरो नोंनि इयार्सआ बेसेबां। आं बहानि मा डिस्ट्रिक्टनि बेखौ बयबो सोंदों मानसिफोरा। ओमफ्राय आङो दा खोन्थानोसै आं बहानि। आङो जाबाय अदालगुरि डिस्ट्रिक्टनि, आंना डिस्ट्रिक्टआ अदालगुरि। ओमफ्राय अदालगुरि सिङाव थानाय भेरगाव एरियानिफ्राय आङो भेरगाव एरियानि सिङाव थानाय मोनसे फिसा गामि टटलापारा थास'बारिनिफ्राय माने आङो आरो टटलापारा थास'बारि, जोंना गामिया डिस्ट्रिक्टआ अदालगुरि, एरियाया जाबाय भेरगाव। ओमफ्राय भेरगावनि सिङाव थानाय मोनसे फिसा गामि टटलापारा थास'बारिनिफ्राय आरो आङो माने आंनि गामिया बेनो, आंनि डिस्ट्रिक्टआ अदालगुरि, ओमफ्राय एरियाया जाबाय भेरगाव। ओमफ्राय भेरगावनि सिङाव थानाय मोनसे फिसा गामि टटलापारा थास'बारि होननाय गामिनिफ्राय आङो। नोंथांमोना बेखौनो बहुत सोंगासिनोमोन, दिनै आं नोंथांमोननि गेजेराव खोन्थाबाय। ओमफ्राय माने आरो नैदिबो बुंहरदों आरो खायसे, आब' नोंखौ माने तामुलपुरनि होननानै बहुत हारला जादों माथो, नोङो तामुलपुरनिबालाय बिदि होनना सोंहरदों आरो आंखौ। ओमफ्राय नोङो माथो तामुलपुरनिनो आब' होननानै। आरो खायफाया सोंहरदों माने बिनानावा बङाइगावनि होनदों होननानै, माने बङाइगावनि होननानै बिनानावखौ मानसिफोरा बुंगासिनो होनना बुंदों आरो खायसे। ओमफ्राय खायसे बुंदों माने आब'खौ तामुलपुरनि होननानै मानसिफोरा बुंगासिनो बिदि होननानै बुंदों आरो। ओमफ्राय आं तामुलपुरनि नङा, बङाइगावनिबो नङा, आङो अदालगुरि डिस्ट्रिक्टनिसो। एरिया जाबाय जोंनिया भेरगाव।
ओमफ्राय भेरगावनि सिङाव थानाय मोनसे फिसा गामि टुटुलापारा थास'बारिनिफ्राय आं। ओमफ्राय बेसिक क्लासाव फरायोनो आङो दायो BA 6 सेमिस्टार लास्ट सेमाव फरायगासिनो दङ आङो। ओमफ्राय नोंनि इयार्सआ बेसेबांनो? आंनि इयार्सआ 20 बोसोर जाबाय आङो। ओमफ्राय नार्जारि बय बुंहरदों DVD डान्स बड'लेण्ड डान्सआव एडमिसन खालामना पार्टिसिपेट खालामदो जारौनो। माने आंखौ बे DVDनि डान्स बड'लेण्ड डान्सनि मोननैसो माने प्रग्रामखौ आंनोबो मानसिफोरा हरदों आरो लोगोफोरा पार्टिसिपेट खालामदों नोंबो होननानै। ओमफ्राय आङो दायो माने पारफेक्ट नंथ'आ आरो आंनि मोसानायफोरा एसेबां पारफेक्ट जाया। आं गावनो मिन्थिगौ, आं गावनो हमना मोनो। आङो जेनेबा बेफोराव मोसानो थाखाय बहुत पारफेक्ट जानांगौ, खिन्थु बेसेबां पारफेक्ट आं नङा आरो। बेनिखाय आं सानदों माने पार्टिसिपेट खालामा होननानै। इदुल दैमारिया बुंदों प्लिज नोंनि एड्रेसखौ फोरमायनो हागोन ना, नों बहानि आरो मा खालामो? ओमफ्राय आङो बहानि खोन्थाखाबाय, एड्रेसखौ खोन्थाखाबाय आङो। डिस्ट्रिक्टआ उदालगुरि, एरियाया जाबाय भेरगाव, माने भेरगाव आनसलिक। ओमफ्राय भेरगावनि सिङाव थानाय मोनसे फिसा गामि टुटुलापारा थास'बारि होननाय गामिनिफ्राय आङो। ओमफ्राय आरो मा खालामो होनदों? आङो दायो जेबो खालामा, न'आवनो ओरैनो बेकार गोदाव सोराव थाबाय थायो, माने फरायगासिनो आरो। नेक्स्टआव माने बुंदों रमिय' बड' बिब' बिनानावनि डान्स भिडिअ लाबोनो। निस्सय आं लाबोनो नाजागोन। जोंहा आब'आ एसेबां मोसानो रोङा, ओंखायनो माने मोसाया आरो बियो। आं नाजागोन, बुंना नायगोन आब'खौ। ओमफ्राय सोंदों रत्नेस्वर ब्रह्म मा जायगानि जारौ आरो बेसेबां फरायोनो? आं खोन्थाखाबाय आदा, आङो मा जायगानि, आरो आङो दायो BA 6 सेमिस्टाराव फरायगासिनो दङ, लास्ट सेमाव। ओमफ्राय हिमन बसुमतारी आब'आ बहानि आरो न'आव सोर सोर दं? आं बहानि खोन्थाखाबाय। ओमफ्राय न'आव सोर सोर दं? जोंहा न'आव फेमिलिया साबा, आइ, ओमफ्राय आफा, आब', आं, ओमफ्राय फंबाय सासे, जोंहा साबा। ओमफ्राय बुंदों एस ब्रह्म अफिसियेल मामार थांदो सी इज इण्डिया बेस्ट डान्सारफ्रावनो। आदा पारफेक्ट नंथ'आ, जुदि आं पारफेक्ट मोनबाथाय थांसिगौमोन दालासे। सान्टु बसुमतारी आब'आ बाक्सा मा गामिनि जाखो प्लिज खोन्थाहर। आगै आङो बाक्सानि नङा, आङो उदालगुरि डिस्ट्रिक्टनिसो। आरो आं खोन्थाखाबाय गामिया मा। ड्रिम कुइन मोजां प्लेटफर्मनि सुबिदा मोनब्ला अडिसन होनानैनो। आं नाजागोन आब', उनफ्राव आङो नाजागोन। ओमफ्राय सोंदों बाबुल बसुमतारी कुंफु नोंथांनि बे मोसानायखौ नुना जोबोर मोजां नांदो, थेंक इउ स' माच। आरो आंनिफ्राय कुइसन, नोंथाङा बहानि? आं बहानि खोन्थाखाबाय। आं नोंनि रियेल मुङा मानो? आंनि रियेल मुङा बेनो सुभा बसुमतारी। आरो नोंथाङा दायो बहा थायोनो? आं दायो न'आवनो थायो, दासान्दि आं न'आवनो दङ। आरो न'खराव साबेसे? जोंहा न'खराव साबा, आं खोन्थाखाबाय। आइ, आफा, आब', ओमफ्राय आं, फंबाय सासे। नों सिगाङाव डान्स क्लास खालामदोंमोन नामा? बे कुइसनखौबो बहुतानो सोंदों, जेनेबा आङो सिगाङाव डान्स क्लास लादोंमोन नामा होननानै। बेखौबो बयबो मानसियानो सोंदों, जेनेबा आं डान्स क्लास लादोंना लायाखैमोन सिगाङाव, बबे स्कुलनिफ्राय सोलोंनाय बेफोरबायदि होननानै। ओमफ्राय आङो माने आङो फार्स्ट टाइम माने गामिनि मोनसे फिसा मिटिं जादोंमोन, बेयावहायनो आं मोसाग्रोदोंमोन फार्स्ट टाइम जेब्ला आं क्लास 5आव फरायोमोन। आरो बे टाइमनिफ्रायनो आं मोसादों। बे टाइमनिफ्रायनो आंनि मोसानायनि जार्निया माने जागायजेनदों। जेब्ला आं क्लास 5आव फरायोमोन, अब्ला आङो गामियाव क्लास मोसादोंमोन। ओमफ्राय आंखौ मोसानो फोरोंगिरिया जाबाय जोंहानि दादा, न'खरनिनो दादा सासे जानाया आंखौ मोसानो फोरोङोमोन। माने बेहा ओरैबायदि मोजां मोजां स्टेप दङमोन नालाय। ओमफ्राय बिसोरबो सिगाङाव मोसाखायोमोन, बिसोरनिबो गोबां एलबाम्सफोर दङ। करिय'ग्राफारमोन बे दादाया, जाय आंखौ मोसानो फोरोङो। ओमफ्राय बेयो आंखौ फोरोङोमोन। ओमफ्राय बेनिफ्राय गोबां मोजां मोजां स्टेप आं बिदिनो बुथुमना लाबाय। जेब्ला आङो क्लास 7आलासे फरायबाय, अब्ला आङो हारसिंनो बानायनानै स्टेप बानायनानै आं मोसाग्रा खालामबाय आरो। ओमफ्राय आङो डान्स क्लास लादोंमोन नामा? डान्स क्लासखौ आङो फार्स्टआव आं सानबाय माने आङो एसे गावनोथ' मोसानो रोंखायो, ओमफ्राय जेनेबा उनावहाय मोजां सासे मोसागिरि जानो थाखाय आङो डान्स क्लास लानो होननानै। ओमफ्राय बिदिनो आङो
सानबाय डान्स क्लास लानोसै होननानै ओमफ्राय आङो साननाय मथे एडमिसनबो खालामदोंमोन आरो ओमफ्राय उनावहाय मा जाहैबाय आङो क्लासिकेलाव एडमिसन लादोंमोन फार्स्टआवनो कथक डान्स ओमफ्राय एडमिसन लाखांनायनि उनाव आङो बिदिनो साननैसोल' थांनो मोनबाय आरो ओमफ्राय गोबां प्रब्लेममोन बे टाइमाव माने मानि गैयाबाथ' जेबो जाया मिन्थिखागौ ना ओमफ्राय बेबायदिनो जेनेबा एडमिसनाबो एसेबां बुरजा नङामोन बे टाइमावहाय ओमफ्राय माहा फिसआबो एसेबां बुरजा नङामोन आरो अब्लाबो होनो हायामोन माने टाइम मथे बेबायदिनो टाइम मथे होनो हायियाव फैसाया माने जाब्ला लांबाय थाबाय आरो मान्थलि ओमफ्राय बिसानो आङो माने मा होनगोन मोसानायाव आद्रा जाना थाबाय आं थांनो मोनासै जेनेबा मोसानायावहाय कस्टिउम थायो माने ड्रेस थायो बेफोरखौबो आङो सिलायनानै लानो हायाखैमोन आरोना बे टाइमाव हायासै ओमफ्राय आङो मासनि फैसाखौबो बेबायदिनो माने होनो हायासै आरो बेनि थाखायनो आं थांनो मोनासै माने क्लासिकेल लाहांनायावनो आङो गारनो गोनां जादों ओमफ्राय बिदिनो आंनि जेनेबा उनाव आङो सासे मोजां डान्सार जागोन बेफोरबायदि साननाया माने बे टाइमाव आंनाव साननाय फैलामोन आरो जेनेबा दुखु नांनायजोंनो जे आं जायखौ मोसानो गोसो जादोंमोन जायखौ खालामनो गोसो जादोंमोन आङो बेहाय खालामनो हायासै बिदि साननानै जाफुङासै आंनि सिमाङा साननानै आं मोसानायखौ बे टाइमाव ज्राब गारथ'बायमोन जेब्ला आङो क्लास 8आव फरायोमोन 8, 9 बे टाइमाव फरायनाय टाइमाव आङो कथकआव लानो नागिरदोंमोन क्लासिकेलाव थांनो मोनासै आङो ओमफ्राय बिनि उनाव साननैसो जेनेबा बोसोर थानानै आं आरो माने आं सिगाङावथ' क्लासिकेल टाइपसो मोसाखायोमोन ना ओमफ्राय मदार्नाव मोसायोमोन आङो गार्ल्सफोरनि संजोंल' मोसायोमोन अनलि ओमफ्राय बिदिनो मोसाबाय थाबाय गोबां कम्पिटिसनाव आङो पार्टिसिपेट खालामबाय बादायलायनायावबो आङो देरहायोमोन ओमफ्राय बिदिनो उनावहाय आङो एसे ड्रप थादों गेजेराव मोसानायखौ मोसाथ'वाखैमोन आङो गेप्स थादों गेजेराव ओमफ्राय उनाव सानबाय जेनेबा क्लासिकेलखौथ' आङो बिदि मदार्न टाइपनिथ' आं मोसाबाय थाखाबाय ओमफ्राय एसे बेलेगफोर मोसानो हागोन नामा ना सानबाय आं बिदिनो बे टाइमाव आङो गोबां डान्स रियेलिटि श' होयोमोन जेनेबा डान्स इन्डिया डान्स बायदिसिना गोबां होयोमोन ओमफ्राय आं बेफोरखौ नायोमोन आरो बेफोराव नायनानै जेनेबा हिप हप मोसानाय कन्टेम्परारि टटिं बायदिसिना डान्सनि माने स्टेपफोरनि नेम्स थायो नालाय ओमफ्राय आङो उनाव सानबाय माने आं हिप हपखौ एसे माने रोंबाय आरो सोलोंनानै ओमफ्राय सोलोंबाय बिदिनो आङो आरो सानबाय जे आङो दायो आङो क्लासिकेलावबो एसे गावनो स्टेप बानायनानै मोसानो रोंग्रा जाबाय ओमफ्राय हिप हपखौबोथ' एसे रोंबाय बिदिनो आङो डान्स स्कुलाव एडमिसन लानो होननानै माने बेबायदि आं उननि फारसेखौ साननानै जेनेबा उनाव आङो इयुनाव मोजां सासे डान्सार जाथों जुदि आङो डान्स एडमिसन खालामनो हायोबा जेनेबा डान्सआव आङो उनावहाय मोजां मास्टारजों पारफेक्ट सोलोंजानानै आङो सानसे समाव जानो हागौ आं गावनि आथिङाव गसंनो हागोन आं साक्सेस जागोन मोसानायखौ लानानै आंनि जि मोसानाय फेशन बियो जौगालांबाय थागोन बिदि साननानै आङो माने डान्सआव एडमिसन लानो होनना सानदोंमोन आरो बे टाइमाव जोंनियाव गोदान डान्स स्कुल खुलिदोंमोन जेब्ला 2019-20 बे मोननैनि भितरावमोन आरो बावबाय आं एसे ओमफ्राय बिदिनो आङो बेयावबो एडमिसन खालामबाय आरो साननानै ओमफ्राय उनावहाय बेयावबो जायासै माने साननैसो उनावनो माने बियो डान्स स्कुलानो बायस्राबाय आरोना बेयावबो आंनि सिमाङा एकदम जे आं साननाय जे उनावहाय आङो सासे मोजां डान्सार जागोन ओमफ्राय आंनि बेयो मोनसे थांखि मोसानाया आंनि मोनसे माने जेनेबा माबा होनगोन आरो बेखौ हबि बियो जाफुङासै जेनेबा डान्सआ मोनसे आंनि हबि आं बे डान्सखौ जेनेबा लोगोसे लांफाबाय थानो लुगैयो मोसाबाय थानो लुगैयो बिदि आंनि मोनसे साननाया माने थुंगेलांदोंमोन आरो आंबो उनावहाय मोजां सासे डान्सार जानो लुगैयोमोन ओमफ्राय आङो बिदिनो बेहाय डान्स स्कुलावबो एडमिसन लानानै जेबो काम खाथियासै ओरैनो एक्सारसाइसल' मोनबाय साननैसो ओमफ्राय जेबो स्टेप मोनासै आं बेनो आंना माने आं डान्सखौथ' आङो एडमिसन लादोंमोन खिन्थु आङो जेबो स्टेप्स सोलोंनोनो मोनासै होनांसिगोन आरो ओमफ्राय आंनि जि साननाय उननि थाखाय साननाय मोजां सासे डान्सार पारफेक्ट डान्सार जानाय गावनि आथिङाव गसंनो हानाय डान्स खालामनानै सासे गावखौनो माने सिनायथि होनाय बेफोर सिमाङा माने बायफ्लेनाय बायदि जाबाय आरो बे टाइमाव ओमफ्राय आं बिदिनो गेप्स थाबाय मोसानायफोरखौ ओमफ्राय बेनो आंनि डान्स क्लास लादों नालाय नोंथांमोना सोंबाय थादों सिगाङावनो डान्स क्लास जइन जायै सिगाङाव आङो मोसानो रोंखायोमोन दे खिन्थु जिखिनि आं दा एसे रोङो जेनेबा आं गावखौनो पारफेक्ट होनना सानखायो आं मिन्थिखायो गावआ पारफेक्ट नङा होननानै खिन्था रोङो बेखिनिखौ आंबो रोंखायोमोन आरो सिगां हारसिंनो स्टेप बानायसिनानो आं मोसाखायोमोन आं दाबो आं मोसायो नोंथांमोननि गेजेराव जि मोसानाय खिन्थियो आं गावनो हारसिङै
कोरियोग्राफ खालामो बेफोर स्टेपफोरखौ दिहुनो आरो ओमफ्राय एन गयारिया बुंदों माने मोननैसो स्टेप्सखौ नुबाय थानो मोन्दों आगै आदारवाइज भेरि नाइस डेन्स थेंक इउ आदा आरो आङो माने स्टेप्सफोरखौ गुबुन गुबुन होनो नाजागोन बहुत साननो गोनां जायो दे स्टेप्स बानायनो थाखायबो दैथुन ब्लग्स बिनानाव ड्रेसिं स्टाइलखौ साबसिन बानायबाव एसे लरग'ग' नुदों नोंनिखौनो ड्रेसखौथ' मा बुंनो जागोन दे आं नाजागोन एमआर प्रकाश बर' आब' नोंखौ आंखौबो मोसानो फोरोंलैनो निस्सय जुदि नोंथाङा मोसानो सोलोंनो गोसोबाथाय आङो फोरोंनो हागोन जेबो प्रब्लेम्स गैया सुमन मुसाहारि अबाव रोंखोमाना थानाय नोंलाय आब' हो आङो इदिनो हारसिं माने सुजिलाबायनानै आरो बाब्राबलाबायनानै एसे रोंनानै दङ दासान्दि जुमिला बर' आब'आ उदालगुरिनि नामा माथो जायगाया दावला पार्कआवसो नों बे आजोलि मोसानायावहाय आं दावला पार्कआव लादोंमोन ना औ आगै आं उदालगुरिनि ओमफ्राय कार्तिक गयारि बहानिलाय आब' नों प्लिज रिप्लाइ मिनो आं खोन्थाखाबाय आं बहानि फुंखा नार्जारि रावनिबो SMS रिप्लाइ खालामा नामा नों सालथिनो SMS खौथ' आङो रिप्लाइ खालामो कमेन्ट्सखौ खिन्थु आङो दासान्दि बिराद माने एसे बिजियाव दोङो आरो आं भिडिअसफोरबो होनो मोनाखै नोंथांमोना मिथिखादो ओमफ्राय आङो टाइम मोनफ्राय आं रिप्लाइ खालामो राहुल बर' आब' नों डान्स करियोग्राफारसो नामा नों डान्स करियोग्राफारसो माने आं दा जि मोसायो आं गाव हारसिंनो डान्सखौ करियोग्राफ खालामनानै मोसायो आरो बेनोसै रस्टम दैमारि डान्सआ सुपारखा बाट भिडिअ क्वालिटि एडिटिंखौ एसे मोजां खालामनो नाजा बाखि पारफेक्ट बेखौबो मानसिफोरा माने बुंहरदों भिडिअ क्वालिटिया मोजां जायाखै एसे मोजां खालामबाव होननानै मबाइलानो माने मोजां नुवा आरोना सान्दुङावबाबो मोजां नुवा सायावबाबो मोजां नुवा मबाइला एसे खम दामि मबाइला एसे माने खम दामिनिखाय बेनिखायनो मोजां नुवाखै ओमफ्राय एडिटिंखौबो आंनो जानला मोनला खालामो आरो उनाव आं गासैखौबो नाजालांबाय थागोन नोंथांमोना सापर्ट खालामबानो जाबाय उनाव गासैबो जालांगोन टनि जयतिका या सोंदों आंनि सोंनाय आब'आ सिगां डान्स लादोंमोन नामानो आं खोन्थाखाबाय आगै आङो डान्सआव जइन जादोंमोन खिन्थु आङो जइनल' जानो मोन्दों ओमफ्राय जेबो आङो बिदि स्टेप्स मोनाखै अशक बसुमतारी बेफोरसो DID निउ लिटिल मास्टारानो ओमफ्राय आङो दा DID निउ लिटिल मास्टाराव गोलैला आं इयार्सआ आंनिया 20 इयार्सखा आङो माने गोदोरसो आरो लिटिलाव गोलैया आं गसाइगाव बय DIDआव खबर ला आब'नो निस्सय उनफ्राव जुदि आं पारफेक्ट जालांनो हायोबा आं नाजागोन आसाम भार्सेस आदार्सआ बुंदों बहा गोमाना दंमोन आब' खतरनाक डान्स खालामग्रानो इउटुब चेनेलखौबो आं खुलियाखैमोन माने न'आव एकदम आब'आ जेनेबा जों आब'आ बिराद बुंबाय नोङो ओरैनो थास्लायस्लाय मोनसे मोननैसो मोसानानै भिडिअखौनो इउटुबाव होग्रा खालाम जानो हागोन साबस्क्राइब जागोन भिउ जागोन नङाबा मा खालामना नों ओरैनो थाबाय थानो बेकार बिदि होननायखाय आङो जेनेबा इसोरनि बाथ्राखौ लानानै इउटुब खुलिबाय ओमफ्राय दा भिडिअ हगारग्रा जादों आं बिसोरनि थाखायसो दे ओरैबा आं दाबो खालामा सिंगल बि बर'आ बुंदों आब'आ बबे डान्स क्लासआव लानायमोन सिगां आब' अननानै खिथाहरदो दे आब'नो आं बुंखाबाय आङो भेरगावआवहाय फार्स्ट टाइम जिखुनु आं मोसाबाय थाखायोमोन आगोलनिफ्राय बेयावनो आङो गावखौनो सासे पारफेक्ट डान्सार जानो लुबैनानै आङो उनावहाय जेनेबा आंनि लाइफआ मोजां जागोन साननानै आङो जेनेबा एडमिसन लागोन होननानै डान्स क्लासाव लादोंमोन कथकआव एसे लादों आङो ओमफ्राय जेनेबा एसे स्टेप मोनबाय आं कथकनिफ्रायसो खिन्थु आङो दा आं जि मोसायो जि स्टाइल मोसायो आं बेफोरखौ गाव हारसिंसो नायनानै टिभिफोराव नायनानै मबाइलफोराव नायनानै बिदि माबादों आरो मोसाबाय थादों ओमफ्राय आङो डान्स क्लासखौलाय आं लादोंमोन बुंनांसिगोन आरो दा एडमिसन लानाय मथे नार्जारि अफिसियेला बुंदों नेक्स्ट DIDआव बाहागो लाहैदो बिनानावनो पारफेक्ट नंथ'आ दा पारफेक्ट मोनबा लाहैनो हागौमोन मिथिंगा बासु ब्लग्स नोंनि इन्स्टाग्राम आइडिखौ हरलाय नङाबा FB खौ हरनो आंनि इन्स्टाग्राम आइडि माने आंनियाव इउटुबाव जि नेम सुभा बसुमतारी बेनो आंना इन्स्टाग्रामाबो ओमफ्राय फेसबुकआबो सुभा बसुमतारी
बर'सा क्रिस्टियना बुंहरदों बरिया बिदिसो निउ कनसेप्ट करियोग्राफि खालामनांगौ I like your creativity नो थेंक इउ सो माच बर'सा क्रिस्टियन साबाइखर बावहरबाय नोंथांनिसिम Manjit Basumatary really nice interesting dance sister बबे dance स्कुलनिफ्राय सोलोङा नों सिस बहाथो सोलोंनायनो आं आदा खोन्थाखाबाय आङो बोरै माने डान्स क्लास लादोंमोन ना लायाखैमोन आं बोरै रोंनाय बिथुनदा या बुंहरदों love you deep from Assam आबो प्लिज रिप्लाय आबो नों बहानि आं खोन्थाखाबाय आगै आङो उदालगुरि डिस्ट्रिक्टनि एरिया जाबाय जोंना फेरगावनि सिङाव थानाय टटलापारा गामिनिफ्राय आङो बर'उड स्टार्सआ बुंदों आब' मिउजिकआ कपिराइट हरा नामा मिउजिकआथ' कपिराइट फैयो आंना बहुत फैयो ओमफ्राय दुखुबो मोनो इमान खस्थ' मोसानानै सान्दुं गोसा जेनेबा बहुत खस्थ' नांगोन मोनसे भिडिअ खालामनो थाखायबो ओमफ्राय डान्सआबो आरो इनार्जि गैयाबाथाय मोजां नङा इनार्जि गोनां डान्स जानांगौ ओमफ्राय जिखिना इनार्जि जानांगौ आंना बिखिना जाया जिखिना पारफेक्ट जानांगौ आंना बिखिनाबो जाबावा आं गावनो मिन्थिगौ ओमफ्राय आरो बिनि सायाव कपिराइट फैबाथ' एसे दुखु नाङो जाता संखौ मोसानो हाया आरो ओंखायनो नोंथांमोना जेनेबा आंनो नोंथांमोना संबो खोन्थाहरदों बिखौ मोसा आगै बिखौ आं नायनो लुगैदों होननानै लुकु बर' नेक्स्ट डेन्स खालाम आगै प्रफाइल पिक्चार जाबाय संसखौ आंथ' बनायदोंमोनानो आदा प्रफाइल पिक्चार जाबायखौ नोंथांमोनालाय बयबो नुखाबाय दा ओमफ्राय कपिराइट फैदोंमोन ना ओमफ्राय दानबाय आङो भिडिअखौ ओमफ्राय आं इउटुबाव गैया आंनाव दा इन्टारटेनमेन्ट वर्ल्डआ बुंहरदों नालिया नोंखौ र' नायगिरनो थांसै आं अफाय लोगो मोनगोन लाना फैगोन डाइरेक्टनो नोंखौनो स्टेटास होगासिनोखा आं नागिरनो नाले दाथ' मोनथिबाय नालाय आं बहानि बिथु दैमारि एलबाम गाखोदोंमोन नामा आबौआ नुनाय मोनदोंनो बिदिनो आं सिगाङाव जेब्ला 2018 टाइमाव आं 18-19 नि गेजेराव आरो ओमफ्राय बिलिफां SB बड' ब्र'आ सोंदों आब'आ स्टेज प्रग्राम मोसायो नामा औ आं स्टेज प्रग्रामबो खालामो माने मोसायो इन्द्र बसुमतारी ब्लग्सआ बुंदों वाव फिमेल भार्सन अफ आलु अर्जुन थेंक इउ सो माच बाट आंनिया एसेबां पारफेक्ट जाया आरो साबायखर बावहरबाय नोंथांनिसिम फांजाब बसुमतारीया बुंदों डान्स क्लास लाहैनोसै नोंजोंनो फैजायो जेबो प्रब्लेम गैया सोलोंनो गोसो गुदुंब्ला जुगाम दैमारिया बुंदों प्रफाइल पिक्चार कभार डेन्सखौ आपल'ड होदो बिब'नो बिखौथ' आं दा आपल'ड होनो हानाय नंला आगै महन्त मुसाहारिया बुंदों माबे डिस्ट्रिक्टनिलै आगै आरो मा एरिया गोलैयोनो आं आदा खोन्थाखाबाय आंना डिस्ट्रिक्टआ उदालगुरि एरिया जाबाय फेरगाव मदद ब्र'आ बुंदों मदद बर'आ बुंदों लकेसना सोलायदोनो लकेसननिबो फैदों दे आरो लकेसनखौ सोलायनो होदों माने लकेसनखौ आं सोलायनो सानो खिन्थु खाथि खालायाव लकेसन दङब्लाबो थांनो थाखाय बहुत प्रब्लेम माने जोंनिया गामिनिफ्राय गारि खारा माने जोंनि गामिनिफ्राय गारि खारा पुरा टाउनावसो फेरगाव टाउनावसो गारि मोनगोन खिन्थु जोंनि गावलिया बेफोरबायदियाव गारि खारा आरोना बेनिखायनो जोंहा थांनो खस्थ' जायो गुबुनावबो ओमफ्राय आं उनावहाय गासैखौबो नाजालांबाय थागोन नोंथांमोना सापर्ट खालामबाथाय आं नाजालांबाय थागोन गासैखौबो ओमफ्राय अरन ब्लगआ बुंदों इन्स्टाग्रामनि लिंक्स हरलायनो इन्स्टाग्रामाव आंना नामा सुबा बसुमतारी लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेखिनियावनो आङो कुइसनफोरखौ होजोब्बाय नोंथांमोना जिखौ सोंदोंमोन आङो बबेनिखौथ' खोन्थाखाबाय आङो उदालगुरि डिस्ट्रिक्टनि एरिया जाबाय फेरगाव ओमफ्राय गामिया जाबाय टटलापारा थासबारि ओमफ्राय मा होनगोन आङो बेसेयाव फरायो बेखौबो खोन्थाबाय आङो दायो BA 6 सेमिस्टाराव फरायो लास्ट सेमाव ओमफ्राय दायो मा खालामो आङो बेखौबो खोन्थाबाय आं दायो न'आवनो थायो ओमफ्राय बिदिनो फरायो आरो मा होनगोन जे आङो डान्स क्लास लादोंमोन ना लायाखैमोन आं बेखौबो खोन्थाबाय माने आङो एडमिसन डान्सआव आं एडमिसन खालामदोंमोन खिन्थु आङो जेनेबा जेबो आङो स्टेप मोनाखै माने स्कुलानो माने जि आङो हिप हप सोलोंगोन कन्टेम्परारि सोलोंगोन टेटिं बायदिसिना स्टेपफोर सोलोंगोन होननानै आं जि एडमिसन लानो होनना सानदोंमोन जेनेबा गावनि उननि फिउचाराव आङो सासे मोजां मोसागिरि पारफेक्ट मोसागिरि जागोन होननानै आङो
सानदोंमोन जेनेबा मोसानायनि थाखाय आंखौबो मानसिफ्रा सिनायथो होननानै आं सानदोंमोन बेखौ साननानै आङो एडमिशन लादोंमोन खिन्थु एडमिशन लाखांनायनि उनाव साननैसो थानानै डान्स स्कुलानो माने गैला बायबाय आरोना ओमफ्राय आं बेहाय जेबो स्टेप्स मोनासै जिखुनु नोंथांमोना जायफ्रा कथक लादो बिसोर मिन्थिगौ जेनेबा ताथै थैतर आथै थैतर होनलायलायनाय मोनसे थायो बेफोरबायदि माने स्टेप्सखौ आं मोन्दोंमोन आरोना अब्लाबो जेनेबा बहुत प्रब्लेम्स थानायनि थाखाय आङो बिदि आङो डान्सआव थांनो हायासै डान्सनि जि ड्रेस कस्टिउम आं बेफोरखौ माने सिलायनानै गालांनो हायासै एग्जाम जाबाय थायो बेफोरावबो ओमफ्राय बेफोर एग्जामावबो आङो थांनो हायासै डान्स क्लासाव आङो एटेन्ड जानो हायासै बेफोरनि थाखायनो आङो कथकआवबो गैया गारनो गोनां जाबाय ओमफ्राय आङो दा जि मोसायो आं नोंथांमोननि गेजेराव दा जि मोसानाय लाबोयो आं गाव हारसिंनो स्टेप बानायो गाव हारसिंनो कोरियोग्राफ खालामनानै आङो दिनै नोंथांमोननि गेजेराव माने मोसानानै देखायो आरो ओमफ्राय नोंथांमोना बुंहरदों जे मोननैसो स्टेपआ एखे जादों बेफोरखौ आङो लासै लासै गासैखौबो माने फोसाबलांनो नाजागोन केमेरा क्वालिटि बेफोरखौबो लकेसन आं गासैखौबो फोसाबलांनो नाजागोन जुदि नोंथांमोना आंखौ बिदिनो सापर्ट खालामबाय थायो दिनैनि भिडिअआ बेखिनियावनो नोंथांमोना गोबां सोंबोनायनि थाखाय आङो दिनै भिडिअ लाबाय आरो साबस्क्राइबार आन हाइटबो खालामबाय आं नोंथांमोना हाइटखौ साबस्क्राइबार हाइटखौ बोखार होनना बुंबाय थादोंमोन आं बोखारबाय 10K जाबाथाय आङो बोखारगोन होनना सानखादोंमोन ओमफ्राय दा जाबाय नोंथांमोननि अननायाव नोंथांमोना आंखौ सापर्ट खालामनायनि थाखाय आं दिनै 10K साबस्क्राइबार मोननो हाबाय स' आं थैंक इउ स' माच गासैखौबो बयनिसिमबो साबायखर बावहरो जे नोंथांमोना आंखौ एसेबां अनसायनायनि थाखाय आंनि लाब्रा डेन्सखौ नायनानैबाबो नोंथांमोना मोजां मोननानै आंखौ सापर्ट खालामदों बयनिसिमबो आं गोसो गोथारै साबायखर बावहरबाय आरो दिनैनि भिडिअआ बेखिनियावनो आसा खालामो नोंथांमोना आं बबेनि मोनथिनानै मोजां मोनगोन थेंक इउ